हनै जोंहा के बाग्लारिया हाग्रा दानस्रांबाय थादों फुंनिफ्रायनो बिथाङा। हाय गाइस, आं दिनै फुङावनो हाग्रा एवदों। बेयावनो बे जायगाया ओरैनो दोंबाय थायो। बेखौ माने आङो आबाद मावनो नागिरदों। सिगाङाव खेबसे मावदोंमोन, खिन्थु जेनेका जानांगौ एनेका जायासै। दायो आङो बेखौ हाग्राखौ साफा खालामना लानायनि उनाव मा आबाद खालामगोन आं बेखौ उनाव नोंथांमोननो देखायनोसै। खिन्थु दायो बे हाग्राखौ एवना लाग्रोनानै माने बेखौ सावजोबसै आरो फुरा एवजोब्बाय। आरो दायो बेफोरखौ सावना होगोन आङो। दंफांनि गुदियावबो दोनखादों नै बेफोरखौ नायदो, बेफोरखौ माने आङो एवजोब्बाय। नै नाहाथिं लदा लदा खालामनानै जोबखादों। बेखौ एवखांनायनि उनाव दायो आङो सावगोन। आं आरो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदों आंनि बे के बाग्लारि एनि चेनेलखौ नोंथांमोना साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना लादो। आरो गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। माथो होनो लोगोफोर, आं नोंथांमोननो बेबायदिनो जेसां हायो देखायलांबाय थानोसै। आं नै हाग्राखौ एवबाय थादों, नायदो। थाबाय बनाबो तामाम बन दंखायो नै गिनोबो गोनां, जुथाबो गानना लायाखै। मेंबायलै। एवजोब्बाय आं दायो एवजोबखांबाय। मायाल'सो दंसै। बेखौ एवखांनायनि उनाव माने हाग्राखौ पुरा सावना होनोसै आरो आंना। रायजोफोर, दानियाबा हाग्रा एवनाया जोब्बाय आंहा। दायो बे हाग्रा एवनायखौ आङो दायो सावनोसै। नायदो, एकदम माने हाग्राखौ साफा खालामनानै बेखौ आङो एवगोन आरो ना, ट्रेक्टरजों एवनोसै। बेनिखायनो आङो बे हाग्रा एवनायखौ दायो नैबे बेफोर दोङो नै, बेफोर हाग्रा एवनायखौ आङो सावना होनोसै दायो। बे सावखौ साफा खालामना लानानैसो आङो बेखौ एवनो हागोन। मानो होनबोला बेयाव बिराद हाग्राफोर दोङो आरो रजंफोर दोङो। बेफोर आं दानोबा रायजोफोर नै सावजेनबाय। माबा एकदम बेखौ बेजों लोगोसेनो बे दंफाङाबो खामफालांनांगौ आरो बे दंफाङा खामनांगौ। एकदम बिनि रोदाखौ जावखुनांगोन रायजोफोर। बेनिखायनो बिनि गुदियावनो अरखौ दांना होनोसै आङो दानाबा। नायदो नै नै दानाया पुरा खामजोबनांगौ बियो। अरा नै जोंबाय दानाबा होखाबाय। जेब्ला लोगोसे सासे दोङो नै जोंनिनो एकदम खास बियो, गामिनि बिराद खाथ्रा डेन्जार मानसि बियो। जेरावबो बाहागो लाखायो, मोजां एकदम खामानिफोरावबो मोजांथार। होबाय दानाबा नै नायदो, बे दंफाङाबो खामफालांनांगौ। होबाय दाना बिखौबो एकदम बेखौ खामग्लिजोबनांगोन। बे दंफांखौ साफा खालामजोबनांगौ बिखौ। बाबा डेन्जार जोंखादों नै अरा। होखागोन बे दंफांखौबो। जिबौबो मोनलांबाय आरो ना नै मासे खाथ्रा नुबाय नै जिबौ एकदम अरनिफ्राय ओंखारबोबाय आरो ना नै एकदम थांलांबाय। सिङाव सोना हो, सिङाव सोना हो। बास जाबाय दे। आरो लायखांदो गय थुनाखंखौ। नै खामबाय। आं लांसै दानाबा बायदियाव लांसै आङो नै हानसै। होजोब, गासैबो होजोब। आरो लांजोब बिथिं। नै खामजेनबाय इयावबो।
एबारबा सावजोब्बाय आरोना नै नै एबारबा नायदो तामाम नैबे दंफाङा खामलांजोबनांगौ आरोना अराव बास माने खामगोन आरो मानसियाबो खामलांफागोनसो दा गरम ने नै होखाबाय साफा जालांदोसै आरोना एकदम नै गासैथिंबो अर गोजा देन्जार गरमखाने उनावथ' सावजागोनलै जोंफोर बिदिनो जोंफोर फाफि मानसियाथ' सावजागोन उनाव बेबायदि अरावनो दानो इसेबां गरमखा बेबायदियाव जुदि सावनांगौबा इसोरा जोंखौ गैलालै मा जागोन बेनिखायनो गोसो सोलायनांगोन मोजां जानांगोन आइ फर्टिबो दङ आरोना आइ फर्टिबो नै गासैखौबो सावजोबनांगोन बेखौ एकदम बिथिं दंजोबो नै गथै साफा खालामजोबखांनाय ना बोरै खालामदों ने होखादो इयावबो होदो इयावबो नायखांदो होखाबाय बे थालिर दोङो बे थालिरखौ गोदोआव गायदोंमोन खिन्थु हाबा जायासै बेनिखायनो बे थालिरखौबो साफा खालामनोसै होना हो बाय माना हो एब्लाना हो बास जाबाय दे खारदो नोङो लाना खारदो जाबाय बेयो खामखाबाय हैलाय खामबाय इखौ लाबोदो नै इखौ नै इखौ थालिरथिङाव दाना हो होना होखा बे हाग्राखौ साफा खालामखांनायनि उनाव मा आबाद गायगोन खालामगोन आं बेखौ नोंथांमोननो देखायगोन आरो बुंगोन आङो बे आबादा माने एसे दामि जागोन आरो जानला मानला बेफोर आबादखौ खालामनो हाया बेनिखायनो आङो दायो बिनि जितु बिधान जोलै बे जोलैखौ आङो मोनाखै नागिरनानै बेनिखायनो आं बुंथ'नो हाया बे जोलैया एसे दामि आरोना कुइन्टेल हिसाब फानो बेनिखायनो आङो नोंथांमोननो उनाव बुंसिगोन नै बे थालिर दंमोन फांसे बेखौ सिगाङाव गायदोंमोन इथिंबो गायदोंमोन होनदों खिन्थु हाबा जायासै एवनानैहाय आबादखौ मावनोसै आरोना दे होना हो बेफोरखौ जाबाय आरो बेफोरखौबो ओइ माबायालाय माथो खदाला नै थांबाय बेयो दिनैबा थालिरा खारं दंफांमोन बेयो खारं दंफाङा फिथाइबो दंमोन माथो ने खारं दंफां फिथाइ दंमोन साफा बेबो खामजोबसिगोन सासे गामिनिनो अर सावनायखौ नायनो फैदों मस्त हाग्रा माबा दंलै रजंफोर दोङो जावखोजोबनांगोन बेखौ आबादाथ' जागोनलै ने मोजां जागोन ने एकदम माने बे माबाखौ जावखुनोसै बे मुराफोरखौ जावखुजोबनायनि उनाव बेखौ मोजाङै साफा खालामनानै ट्रेक्टर लागायनोसै बिदि खालामनानैसो माबानांगोन नङाबा जानाय नङा स' गाइस आं दिनै बेसाङावनो खामानिखौ दोनथ'बाय आरो नोंथांमोनखौ आङो खावलायदों नोंथांमोना आंनि बे केबाग्लारि एनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो नोंथांमोननो आङो भिडिअफोरखौ देखायलांबाय थानो हानाय बायदि स' बेसाङावनो दोनथ'नाय जाबाय बाय